होनाया जाबायलै संबाय नै हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायखानाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोङो बोरि मुग ना मा होनो बे दखानाव फैदों आरोना नैबे आगैनि दखानाव ओमफ्राय नैबे आगै आरोना इसोरनि दखानाव फैदोंमोन गस्ला सुनो थाखाय आं गस्ला सुनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय नैबे दखनाखौ आब'आ नायदों आरोना बे दखनाया जाहैबाय सिट बायनानै सुनायमोन आरोना नै मोजां नुथारदों लोगोफोर जियालाय मोजांमोन आरोना कटननि ओमफ्राय दायो आब'आ नायगासिनो आरोना लोगोफोर बेखौनो नै बिथिंबो लेसारिफ्रा मोजां मोजां दं आरोना मोजां सुयो आरोना बे आगैनि दखानाव बोरि मुग ना मा होनो जों बेयाव फैदों आरोना लोगोफोर मोजां सुनायखाय होफैदों आरोना ओमफ्राय दा उनाव आंनि मोनबा नायदो आरोना लोगोफोर माबायदि जायो ओमफ्राय नैबेखौ आब'आ खेवना नायथारबाय आरोना फिसाजोआबो जि दांफाबाय ओमफ्राय नै बिमानि दखनाखौ खेवनानै नायबाय आरोना जियालाय गाज्रि नङा आरोना गुरै गाननोलाय मोजांमोन आरोना लोगोफोर नै जिं जिङाव लेस लगायलायदों आरोना बिदि सिट बायनानै सुनाय आरोना दखना माबाथार नङा मोजां नुदों नै लोगोफोर दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दायो माखौ लानाय जायो आब' लानो नागिरदों आरोना गांसे फसायनानै स' दायो नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय दहायनिखौ लानाय जायासै आरोना लोगोफोर नैबेखौ लाबाय आब'आ जियालाय फिस्ला आरोना ओमफ्राय सिङाव एसे गोब्रा आरोना खिन्थु सायाव बिराद मोजां जोंदों आरोना ओमफ्राय लेसखौ नैबेखौ लगायसिगोन आरोना ओमफ्राय दायो अर्डार होबाय आरोना बेखौबो सुसिगोन ओमफ्राय उनावहाय माबायदि जायो लोगोफोर नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअआव नुगोन माबायदि जायो गाननोलाय माबायदि जागोन मिथिया खिन्थु सिङाव गोब्रा आरोना जिया सायावल' एसे जोङो ओमफ्राय बेखौ फसायबाय आरोना आब'आ जोंनायखाय स' दायो नायलांबाय थादो आरोना मोजां नुदों नै मोजांमोन गस्लाया बेबो ब्लाउसआबो मोजांथार नै मोजां नुदोंमोन मोजां नुदों हाय होनदों हाय दे हाय बेहा लोगो मोनदों मालाय फ्रेन्ड्स नै लोगो जानोनो नोंजों फै ओरै फै लोगो जानोनो फै फै लोगो जानोनो नानि फै खाथियाव फै लाजिदों नामा लाजिदों आब'आ लाजिदोंनो फै फै लोगो जानोनो फै फैनोनो ना मा नानि फै बेटारिसो थांसै जोंहा खैना गोदानसो जाबाय मोनालायनानै बरमायाव लांसै बरमायाव लांबाय जोंहा हिनजाव गोदान लांदों बरमायाव थांसै होनबाय थायो बरमायाव थांग्रा हिनजाव जों बरमायाव गैला होनना मिन्थिबाय आरो बियो मोनालायबाय दानो ओमफ्राय नै लोगोफोर मोनफैबाय ओंखामबो जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय फिसाजोआ बिबै बिबौमोननि न'आव मोसागासिनो आरोना लोगोफोरनि बे मोसा बिदि मोसानांगौ अखानायैनि भिडिअ जालायबाय लोगोफोरनि आइमोना फुङावनो बेलेगाव थास' जावनो थांनो नागिरदों आरोना सासे जोंहा आइनि बिनानाव दंबावो आरोना बियो मैया सिगाङाव लायखांबाय नामानो साननैसो सिगां नामा ओमफ्राय बुरजा दं नामानो ओमफ्राय बेखौ आइमोनखौ लेंदों आरोना दायो नै आइयाबो सफैबाय गामिनि आइयाबो दायो थांसिगोन आरोना बिसोरो लास्रोदोंहाय मालाय आइया गोथावनो हनै र' मा जाखो नोंहा ओमफ्राय आंजों हो हनैहाय आं हालाहाय बिसोरखौ बेनो बेखौनो जादो मेला आबैया लानांगौ दायो जानांगौ मोनसे लादो दाउदै ओंखाम ओंख्रि ना था सावनानै लाखाजोब्बाय नै आइया मालाय संनानै नै आइयाबो जायाखै नै मालाय दंबावोसो सानै ना आयै माया थाङानो आलुजों बुटजों एवदों आङो फुङाव जानो थाखाय होनदो आं मैथा खाहैनो नागिरदों होनदो दे मैगं खादा लादों होन
थु नाजों जागोन होन मैथाजों नाजों होन थु थाबाय थु मैथा नाखायो जोंहा माबा नाखायलायनो र' हारसिं थांगोन ना मारैबा गोलैगोन थु मैथा खानो नागिरदों जोंहा मैथा गेन्द्रानाव ना एसे बिहरदां ओमफ्राय मैथाया दंमोन बिबार गोजा ओमफ्राय गेन्द्राया जानो सुखुवानो बेखौ बेखायनो न'निखौनो खालुनांसिगोन आरो ना आङो नै बेखौनो खादलुनोसै लाबो खानो टसक खालामनांदों आंहा दिनै बिसिनायाव हासुना होदों बियो नों खानो रोंगौ मैथाखौ दे खा दे दे बेखौ दोनथ' दे खादाया दोनथ' हायाव दोनथ'दो दे खादाखौ दे खादो मैथाया खादो दे खानोसै आङो आयै बेसे बुरजा मोनगोनथाय मिथिला बैथिंबो दंबावो मैथाया एसे खानानै मा फैथ'नांला सान्दुंआ जि गोसा नै बिखुङा आंना आलौलायबाय गावखौ सायाव दोन्दोंमोन आङो गावहासो खाफालायबाय हरनाय मा नों राजमिलाव थांनो थाङा थाङो राजमिलाव थांनो मेहेन्दि आखिदों मालाय नै सुनुआ मेहेन्दि आखिनो थिनगासिनो मेहेन्दियानो रानथाबजोब्बाय रानथाबबाय मा हाबबाय बान्दा कफि संनोसै आं नाखौ खावसे दोनसै नै नाया बुरजा लाबोदो खावसे दोनसै नायालै मा थां लाबोबाय नाखौ बुरजानो खावसे दोनसै सुनानै लाग्रोनि आङो र' नै नायाबो एवगासिनो आयदै उजाब्राया बिब'खौ फैग्रोमोना मबाइल लिरखाबाय आरो बियो आब'आ मिस्थि लाबोदों मालाय हनै वा मिस्थिखौ मोननायखाय मबाइल नांलानो संबाय नै मैथाया जि मोजांखामोन फिथाइ जाहांबाय फिथाइ थाइबायानो बिबारा मैथा जानोसै गेब्लेजोब्बाय मैथाया दालि एसे दंमोन दै फुङाव जानाय फुदुंबाय बेखौ मैथानिया गोदौगासिनो आंना दालानिनो एसे दोननांगोनथ' र' दे जामानसि बुरजाना बापारे बिराद गरम मोनबायहाय न'नि मालाबा मा होनो नोंसोरलायखौलाय आं मिथियालै मिथिया खोमा बिबार थांनायखौ नुदों आङो ओमफ्राय बेयावसो नुफैदों बेयाव मोनजाफैदों खानाया मा जिंग' जाजोबदोंनिया सोरनिया बियो आब'लानि रिसिका आब'लानि कलबारनि आबै गारियावनो दंजोबो बिसिना मालाय मेला खावनो नै आंनि सिखा दङ दे बबावबा नायखा ओइ थाव माबाखौ लांनो हाया माबाया सजनाया लांनो होननायानो लाङा जाबाय लांदो दायनिसो सोरना गैला दा गिस्टिं सनासो बेखौ बनाखौ सजना बिलाइबो मायाव दोननो दा माबा बिलाइनाय मा ओइ दालायावनो दोनथ'दो ओइ नांलाजोबगोन नांगोन माखौ मा मानलाबायनो बिलाय थां बेलेग मोनसे लाय मायबा मोनसे बेखौबो राननांगौ बापारे बैराथिया गय खावना लाबोदो खोमायसा डेन्जारसो खानाय मा सोबाय इमेजथ' खासेया जखानायाव दालाय माथो नायासो गदायनि आइ खिना गदायथ' आरो नार दैबो दोंसोयो सिगां जों थांबासोमोन दैयानो गैयामोन ना मा होइदिलाय साबाय दै खोमाया लथब नङा ओइ जाबैनि एसेल'सो जौसिन आराय बोसोर बोसोरथाम जासिगोन आरो बोसोरथाम जागोन जानुवारियाव जानाय डिसेम्बर मोनबा थांला आखाइ जावनो थांगोन देनां बोथोर थान्दाबा थाङो मानो सान्दुं आं ओंखायनो सान्दुंखौ थांखायाखै आङो बारियावबा बबा बारिफोराव जावनायबा ओमफ्राय नै जोंहा दाउ बेदर लोगोफोर ओमफ्राय गामिनि आइयाबो जालांगोन आरोना बाबाखौबो लिंहरबाय ओमफ्राय जमायै जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दाउ संबाय दाउ लकेलखौ थारुनजों संगोन आरोना दानि लाबोनाय थारुन नैबे दाउ बयलारजों आलुजों आरोना दायो नायलांबाय थादोलाय आरोना लोगोफोर संनायखौल' भिडिअ लानो हासिगोनलाय आरोना जानाय लोंनायाव बारा भिडिअ लानो बायो आरोना लोगोफोर मोनथारसै नै दैयानो जाबायलै मोनबाय नै थास'जों मामोनलाय थास' बेदरजों खोमा बिबारजों दाउ बेदरजों
ओंख्रिया बेहा थास' दहायनो लाबोनायजों खमा दाउ दाउजों